बरायबाय आं दिनै आधार कार्ड आरो भटार आइडि खौ भटार हेल्पलाइन एप्लिकेशननि हेफाजाबजों माबोरै लिंक खालामो बेखौ दिन्थिलांनोसै। प्रथमावनो जुदि भटार हेल्पलाइन एप्लिकेशना डाउनलड गैयाबा प्ले स्टोर एबा एप स्टोरनिफ्राय डाउनलड खालामग्रोनांगोन। बेनि उनाव जोङो खुलिनांगौ। आंहा दा डाउनलड खालामखानाय थुदो खुलिनोसै। खुलिनानै आं लगइन खालामनांगौ। लगइन खालामखाङोबा नैबेबायदि पेज नुजागोन। बेयाव जोङो भटार रेजिस्ट्रेशनखौ क्लिक खालामनांगौ। भटार रेजिस्ट्रेशनखौ क्लिक खालामबा मोनसे पपआप विन्ड' नुजागोन। सबसे गाहायाव दं फर्म 6B होननाय दं। बेखौ जों क्लिक खालामनांगौ। क्लिक खालामखांनायनि उनाव नैबे पेज नुजागोन। बेनि उनाव जोङो लेट स्टार्टखौ थुनांगौ। दानिया येस आइ हेभ भटार आइडि नाम्बारखौ थुनांगौ। बेनि उनाव नेक्स्टखौ थुयोबा भटार आइडि नाम्बार इनपुट खालामनांगौ आरो बेनि उनाव स्टेट सेलेक्ट खालामनांगौ। दा आङो आंनि भटार आइडि नाम्बारखौ होनोसै। भटार आइडि नाम्बारा होबाय। दानिया स्टेटखौ सेलेक्ट खालामसै। स्टेटआ जाहैबाय आंना आसाम। बेनि उनाव पेट्स डिटेल्सखौ क्लिक खालाम। दानिया डिटेल्सआ नुजाजोबगोन। बेनि उनाव नेक्स्टखौ क्लिक खालामबावदो। गाहायाव स्क्रल खालामदो। बेनि उनाव आधार डिटेल्स होनाय दं। बेयाव नोंनि आधार नाम्बारखौ होनांसिगौ। आधार नाम्बार होखांबाय। बेनि उनाव मबाइल नाम्बार बिदों। मबाइल नाम्बारखौ होदो। दानिया इमेल आइडिखौ होबाबो जायो, होआबाबो जायो। आं होनोसै। बेनि उनाव प्लेस जायगा होखांजोब्बाय। दानिया डानखौ क्लिक खालामदो। डानखौ क्लिक खालामोबा मोनसे प्रिभिउ नुजागोन। नायदो गासैखौबो थिग दंना गैया। जुदि थिग दंबा कनफार्मखौ थुदो। साक्सेसफुल एसेनोसै। बेयावनो जोंना लिंक खालामनाया बेयावनो साक्सेस जाबाय। रेफारेन्स आइडिखौ नों लानो हागोन स्क्रिनशट खालामनानै, जाहाथे नों फिउचाराव स्टेटासखौ नायनो थाखाय। गोजोननाय थाबाय नायनायनि थाखाय।